guys, नोंथांमोनखौ आंनि बे एसवी ब्लगाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङै दं। स' गाइस बिथिं खानाय सिनबाय आरोना, खानाय सिनबाय थायो गाइस। खानाय सिनबाय थायो, सामफ्रोमबो खानाय सिननाय गाइस। मैयाबो सिनखांबाय, भिडिअ लागायखाबाय। Mari singgah. Lokasinya di ini pilih karena guys, lokasinya di ini pilih. Dia. Enggak sebelah. Namu punau. Ami itu andar pinhe. Ami itu zangi dekori he. Bukan lagi are lauraki. Kopri. बोल के लिए काश नवाज सुपरा ओए जति बेंग्राफोर जों दायो गिरो थांगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय था नै सिगां दा नोंखौ बिफाना बे समाव बिनिया ओके बिनि आपेलाव सिं सासाव होनदोंमोन नै Ini pas teman cycle vlog lah dengan nih guys. Ini vlog kau nोंथांमोना नायदोंब्ला अन्नानै subscribe आरो like खालामना हो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा थांफ्रा नुथ्रा गावसि share खालामना हो WhatsApp गावसि